सिमेन दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा धेमाजि जिल्ला आरो सिमेन दख'रा एबसुनि गाहाइ मावखुलियाव 2025-2026 मावसमनि थाखाय गोदानै बिबान मोननाय जयपुर खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो समखं खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरनि समायखिरा लाहोनायजों लोगोसे बिथांमोननो बिबान गथायनाय हाबाफारि दिनै जानानै थाङो। दिनै समायखिरा लानाय आरो बिबान गथायनाय हाबाफारिखौ आफादगिरि मासि लानानै सामलायो सिमेन दख'रा एबसुनि आफादगिरि मुस्रि दोमैलु बसुमतारी आरो हाबाफारिनि थांखि बेखेवना होयो सिमेन दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि रिंखां बर'। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि मुस्रि अजय खाख्लारि। बे हाबाफारियावनो समखं खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोयो सिमेन दख'रा एबसुनि बोसोनगिरि लोगोसे धेमाजि जिल्ला एबसुनि लोगो बुंथिगिरि मुस्रि सन्जिब रामसियारि। जयपुर खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोयो सिमेन दख'रा एबसुनि बोसोनगिरि मुस्रि थिराब रामसियारि बिथाङा। नायगिरि बिथांमोननिसिम बे समाव गाहाम हामलायनाय जासिनायजों दिनै जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव थानाय जे बिथांमोननि जे खोन्दो दानाय जयपुर खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो समखं खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफाद, बे खोन्दो दानायनि थांनाय 6 एप्रिल बे मोननै सानावहाय जोंनि बे जयपुर आरो समखं जि खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफाद दाफुंनाय, बिनिनो दिनै समायखिरा लानाय। बेहाय आंजोंनो दंफायो जोंनि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि। जोङो दिनै खोब गोजोननाय मोन्दों। मोनसे खोन्दो आफादा गोख्रोंब्ला मोनसे दख'राया गोख्रों जायो आरो दख'राया गोख्रों जायोबा जोङो सासे जोंनि जिल्लाया गोख्रों जायो। दा थिग बे मावफारि हिसाबैनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जायखिजाया जों गोख्रों मोनसे जोंनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि सार्थ, जि बिबान जों रुजुनाय, दा बेखौ जों अरायसम जों मावफुंलांनायनि जि जों सान गोसोआव लानानै जों जि मावदों आरो बेखौ मावलांबाय थागोन। जायखिजाया जोङो बेखौनो फोरमायनो सानो, दिनैहाय खोन्दो आफाद दानाय हिसाबै जोङो माखासे जि जोंनि गुदि जि गामि एरियायाव जि हालामाव जि थासारिफोर, जोंनि बर' समाजारि जि थासारिफ्रा एसे बारा मोजां नङा। जोंनि जि सोलोंथाइ बिथिंखौ नायनानै, समाजारि बिथिंखौ नायनानै जों गोबां खामानि जोंहा मावनो गोनां दङ। दा बेखौनो जोङो गोख्रोङै माबोरैहाय जोङो मोनसेबो माने प्रब्लेमस थायैबायदि जोङो माबोरै सलुसन खालामलांनो हायो, प्रब्लेमसफोरखौ माबोरै सलुसन खालामनो हायो, बेनि सायावहाय जोङो गोख्रोङै जोंनि जिल्ला आफाद हिसाबै जों बेखौ नाजादों आरो बे खाबुखौ जोङो दिनै बे खोन्दो आफादनिफ्राय जों मोनगोन, बेखौ जों मिजिंथियो। लोगोसे जायफोरा गोदानै बिबान मोनबाय बिसोरखौ माबायदि खामानि मावलांनो खावलायगोन? जायफोर दिनै बिबान गोदानै मोनदों, बिबानगिरिफोरखौ जों मोनसे खावलायनो सानो, दिनै जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिबान, बे मोनसे भलुन्टियारि मोनसे बिबान, बेखौहाय आब्रुथियै जोङो माबोरैहाय जोंनि समाजावहाय गसंथानानै जों खामानि मावनांगोन, बेनि सायाव बिथांमोना साननांगोन। लोगोसे दिनैनि जि जोंनि हाबाफारिफोर दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हाबाफारि दं, बे हाबाफारिफोराव माबोरै मैखोमै बाहागो लानानै बिथांमोना हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो हागोन, दा बेफोरनि बिथिङावनो जोङो बोसोन होनायजों लोगोसे जों सावरायलायनाय जायो दिनैनि बेलायाव। आरो माखासे जि जेंना जेंसिफोर दङ, बे जेंना जेंसिफोरनि सायाव माबोरैहाय दिनै सलुसन खालामनो हायो, दा बेनिनो मोनसे जोंनि गेजेरावहाय जोङो मोनसे मटिभेसन होलायनाय हाबाफारि जि जालायदों जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव, ससियेल वार्क माबोरै जायो, ससियेल वार्कआ माबोरै जायो, बेखौनो जों फोरमायलायनाय जायो दिनै। देग्लाय बोसोराव मेट्रिक आनजादनि फिथाइया माबायदि धेमाजि जिल्लायाव? धेमाजि जिल्लायाव जोङो बुंनांगोन, जोंनि जि हाबाफारि देग्लाय जोङो फार्स्ट डिभिजन हिसाबै जोङो गासै 81 सा जों मोननो हादों। लोगोसे जोंनि जि सेकेन्ड डिभिजन, बे सेकेन्ड डिभिजना जोंना जोङो बांसिनै 258 आरो थार्ड डिभिजन हिसाबै जोंना 114, गासै जोंना पास आउट जानाया जोंना 457 आरो जोङो गासै आनजाद होगिरिया गासै 540मोन। दा बेनि गेजेरावनो। गासै 83आ जोंना फेल जादों। थांनाय बोसोरफोरावहाय दा बेनि जिथु फेलनि हार, बे फेलनि हारा एसे खममोन, नाथाय देग्लाय जोंना फेलनि हारा एसे बांदों। दा बेनि सायाव जों मोनसे हाबाफारि जोङो सोलोंथाइ बिथिङाव जों गाबोन जोङो जि जोंनि पन्सायत इलेक्सननि उनावहाय बेखौ जों लानो सानदों, मोनसे मटिभेसन प्रग्राम जों लानो सानदों। जिथु जोंनि जिल्लानि टप 10 जि जों सायख'जाबाय, बे टप 10फोरखौ लानायजों लोगोसे जोंनि जि फरायबाय थानाय जि फरायसाफोर दङ, लोगोसे मेट्रिक परिखाफोर जायफोर होनाय आरो हायार सेकेण्डारि परिखा जायफोर होनाय, बे फरायसाफोरखौ लानानै मोनसे गोख्रों मोनसे मटिभेसन केरियार सोलोंथाइनि सायाव जोङो लानो केरियार मटिभेसन प्रग्राम जों लानो सानदों, बेखौनो आं फोरमायो। लोगोसे जोंनि धेमाजि जिल्लानि जि सोलोंथाइनि हार, बे सोलोंथाइनि हारखौ बांहोनायनि सायाव जों खामानि मावगोन। गोदानै बिबान मोनगिरिफोरखौ माबायदि खामानि मावलांनायखौ हास्थायो? बे समाव बड'लेण्ड रादाब लोगोसे बड'लेण्ड बुब्लि जाखिनि चेनेल दा बे चेनेलनिसिम बे समनि हामलायनायखौ आं जासिग्रोबाय। दा दिनै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सिमेन्ट दख'रानि बेन्दोङाव मोननै एबा गंनै खोन्दो आफाद दाफुंनानै लादों। दा बेनिनो दिनै समायखिरा होनाय लोगोसे बिबान गथायनाय बे हाबाफारिमोन। दा बेवहाय आङो दिनै जाय बिथांमोना खोन्दो आफादनि बिबान मोनदों, दा बिथांमोनखौ दिनै बरायना लाबाय। लोगोसे बिथांमोनखौ आं बेखौनो बुंगोन, दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै बिथांमोना दिनै दुलाराय बर' हारिनि जौगानायनि फारसे सार्थ लानानै खामानि मावगोन। दुलाराय बर' हारिखौ फारफ्रोम बिथिङाव जौगानाय फारसे नोजोर होनानै हाबा मावगोन। दा बेखौनो आङो बिथांमोननिफ्राय आसा फारिगोन। लोगोसे खोन्दो आफादा अराय दख'रा आफादजों खौसेयै थानानै हाबाफारिफोरखौ मावलांगोन। फरायसा आफादनि जा मावनो गोनां हाबाफोर दङ, बेफोर हाबाखौ मावलांगोन। आं बेखौनो बिथांमोनखौ बे मेडियानि गेजेरजों खावलायगोन आरो खावलायबाय।